खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ Cctoanनि दैदेनगिरिफोरखौ दिसपुरनि जनता भवनाव थानाय आसामनि रांखान्थि बिफानाव हांख्रायनानै सावरायलायो। मख'नो गोनांदि थांनाय माखासे साननि सिगां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि राजथावनिखौ सानजाहा जागिरद, सोनाबहा पलाकबारि आरो साहा तामुलपुरसिम लांनाय जासिगोन होननानै रादाब बिजोङाव बुंदोंमोन। बे बाथ्राखौ लानानैनो Cctoanनिफ्राय सावरायनांगौनि थाखाय सोरखारखौ बुंबोबाय थादोंमोन। दिनै Cctoaआ ट्राइबेल हारिया जौगानायखौ बेरेखा नङा, नाथाय ट्राइबेल ब्लेक एन्ड ब्लकखौ खहा खालामनानै राजथावनि फसंनायखौ गनायनो हाया आरो रायजो जानाय ट्राइबेलफोरखौ जेरावखि थाया मानो बै ओनसोलावनो हानि पाट्टा होनांगौनि थांखिफोरखौ लानानै सावरायलायो। बे सावरायनाय समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, सुबुं फोनांजाब नेहाथारि अबित नार्जारि आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारिबो दंफायोमोन। बे सावरायलायनायाव Cctoanनि लोगो आफादफ्राबो दंफायोमोन। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।